मादैयाबो बा मा बुङामोन मा खालायामोन रनिजों एसेबां रागा जोंना दङ बियो दुखु मोनना दङ। मादैयाबो एसे मा बोरैबाना मायबा गिदिर खामानिखौनो मावदोंमोन खोमा बियो रनिया दुखु मोननाय नङाब्ला रनिया बेबायदि खालायाथ'। रनिल' नङा रावबो फिसायानो बेबायदि खालाया। बे बिमाया बे मादैयानो मायबा नङा मायबा खालायदोंमोन बे रनिजों बेनिखायनो बियो दुखु मोननानै न'आवनो थायाखै बियो। नङाबा सासे गथ'आ फिसाज्लाया बिमा फंबाय न'आव थानायावनो बेबायदि आरो न' गारनानै हारसिं हारसिं थागोन नामा? मायबाथ' जादोंमोन बिसोरनि गेजेराव माबा जानायमोन मोजाङैबो खिन्थायाना रनिया। मादैखौ आइमोना आबैमोना अख्रा आरो दुगामारि होनना बुङोमोन। बेबायदिनो मान नामा? नङाब्ला रनि बायदि मानसिया बयजोंबो गोरोबना थायो मिनिना थायो हासि खुसि मजाक खालायना थायो बेफोरबायदि मानसिया रागा जोंना न'आव थाङाबा बेबायदिनोथ' साननांगोन दायनिगिरिया मादैयानो खोमा मादैयानो मायबा खालायदों बे रनिजों बेनिखायनो बे रनिया रागा जोंना दुखु मोनना थायाखै न'आव। ओइ डिम्पोल डिम्पोल सिखारलाबायदां नोंलाय डिम्पोल ओइ पियाक्कार सिखाद' सोरांबाय डिम्पोल ओइ सिखार डिम्पोल फाग्लिया लोंबा लोंसिना सिरिमोन रोंला नामा बियो। ओइ फाग्लि खर' सादों होनना बुंगोर' दाहाय नोङो सिखार। थालै जाजोबना दोनगोन आङो सिखाराबा हले मोनजाखाया दै आंना हले उदैया खिन्थु खान्था उदैसोखा जाजोबना दोनगोन आं मेथाइफोरखौबो। अबाव दं आंलाय? सिरि मोनबाय दासो? रनि नों? औ आंनो दे नोंसिनियाव आलासि जानो फैदों आं। नों मा एसे मावथि थाब थाबबो सिखारो नै साहा मेथाइ गासिखौबो फुदुंना बानायना होबाय नोङो जागासिनो दां। हे मा रनि नोंबो आं माबोरै सफैखो बेयाव नोंनावसो हर थादों नामा आं दिनै? नङा नों अबाव थाफैदों आंनाव हर गेजेराव लोंनानै आंसो हर गेजेराव एकदु दा जानानै लोंस्रिनानै अबाव थांनो अबाव मानो जानानै नोंनि रुमाव फैबाय आं नोंसानाव थाफैबाय दा आङो नोंसानावसो दं बर्थमान। उल्था बुंगासिनो माखौबा सरि यार सरि नोंखौ डिस्टार्ब खालामबाय। आं एक्चुअलि आं मा खालामदों मा मादों हराव गमानो गैया आं नोंनाव दं होनना गमानो गैया उन्दुनाय लोगो लोगो आं जे उन्दुना सारिखौनो सिरिखौनो मोनखायाखै दासो आङो स्मार्ट दखानदों आं बाव दं होननानै। दे नै दा साहा फुदुंना लाबोखादों आं गुसुसो जाबाय खोमा जेबो गैखाया जानोबो लाल साहा बेनिफ्राय नैबे बन बिस्किट बेखौनो जा बे मोखां सोखां सुनांगौनि दरखार गैया नोङो आरो मोखां सुबाबो जासिगोन। आंखौ इसेबां लेथ्रा सानदों आरो नोङो सोरां माने आं हाथाय हुआलासिनो मोखां सुवालासिनो साहा लोंगोनदि। हबा दे हबा बेदि हरसे फेना उन्दुना थादों दा मोखां सुनो ओंखारदों लों बेबायदिनो दा आरो मोखां सुनो थांब्ला साहाया गुसु जाजोबगोन लों जेबो नङा। लोंग्रा मानसिया मोखां सोखां सुनाङा हराव जेरैबायदि लोंनानै थायो बेबायदिनो फुङाव सिखारनानै जाग्राफोरखौ जाना होनांगौ मखा मखि होमब्लाना खर' सर' जेबो जाया। नोंना दा मोखां सोखां सुवालासिनो साहाफोरखौ लोंना हो खर' सर' गिदिंनाय गैया जाजोबगोन लों जेबो नङा जेबो दारथि नङा बे। नै आङो गावबुरा दादामोननिफ्राय बारियाव हाबनानै नैबे थास' आथिंखौ लाबोबाय बिसोरनोबो एसे खाना होबोबाय। मोजांथार माथो थास' आथिङालाय मादोथ' संनो दालाय बे ना फिसाफोर मोननायबा हामगौमोन खान्थाल बेगरजों संदो होनब्लालाय आइ अनजिमा नों दा दाखोरखौ नुनाय नामा लामाफोराव नों दालाय हरसे गाहाम फैयासैयानो माथो सायखानोसै आं आयै आदा दाखोरखौ नुवाखै आङो अबा थांखो मानसिया बेनालाय बेबायदिनोखा जेराव मेरावनो थांखायो फैखाया माथो बेनिखायनो बे सासे मानसिखौ आङो बारा गोसो होखाला जेराव थायो थाथों फैब्लाबो डिस्टार्बसो खालायो आयै बियो बुदा बुसि खालायनानै जोंफोरखौसो असान्ति खालायो अबावबा थांथों बियो फैयाबानो जाखायो बियो।
बि गैयाबासो थानो सान्ति मोनो आङो। बिमा नालाय गथ'फोरालाय गाज्रिबाबो नागिरो आरो बिमाफोरालाय न'आवनो थाजानो लुबैयो। बिमाबानो बिदि जानाङा दे आयै, नोंना बांद्राय। नोंनो बेबायदि खालायदों खोमा आदाखौ अनै अनै, बेनिखायनो दा रावनिबो खोथाबो खोनासंला, बुला बुसिल' खालायो। सिखाव दाखायत बयबो मिथिगौ गाज्रि आखल होननानै, लाजियोसो आङो। दा सरखारनि फैनाय न'नि फैसाखौबो जाना दोननानै जोंहासो लामा सामा जेरावबो थांनो हायि जादों, जेरावबो थांनो हाया। खालि बुङोल' फैसा जाना दोनदोंनो माथो नोंसा होननानै, लासिंसिंसो मोनसै आं। जायाखै होननानै जानानै दोनबाय बेनो, जोंबो जेबो रोङा। मानसियानो गाज्रिखाबालाय दाथ' जेराव थायो थाथों, आं फैयाबासो मोजां मोनो। आरो आयै, बै गावबुरा दादि नोंहा दिनै आलासि फैगोन, आंखौ मदद खालायनो लिंहरदों, ओंखाम सोंखाम बिदि संनो आरो एसे मदद खालायफानो लिंहरदों। ए, फैसा होगोन? फैसा होआबाबो माइरंफोर हरगोन खोमा। दे थां। औ, थांलायनोसै बे दाबसे जायगाखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव। सानदोंमोन बे न'आवनो थाबाय थासिगोन, न'खौ सोलायला होननानै। नाथाय मा खालामनो, जेरैबो खाफालानो गाज्रि। साननाय बायदि मोनसेबो साननायानो जाफुङा। बे पापि हाला बोराया फैनानै धंस' खालायजोब्बाय आंनि संसारखौ। सालाया गावआथ' थैना थांबायानो, थैना थांनानैबो सान्ति होआसै जोंफोरखौ। सान्ति थानो बे न'आवनो फबना दोननांगौ जाबाय। बेसे खारथिंबावनो जाबाय आं बे मोनसे जिउखौ लानानै, फिसाफोरखौ लानानै बेखिं खारथिंलाय। बेसेबा न' सोलायबाय, न' सोलायनायानो जोबला। थाखा दङ, फैसा दङ, थेवबो न' सोलायनायानो जोबला। मानसिफोरा बुङो धोन सम्पति थाब्ला टेनसन गैयानो, आंहा धोन सम्पति थानायखायनो टेनसन। बे न'खौथ' दा गारनो थांनो नागिरबाय र'। दा गुबुन जा जायगायाव थांगोन बेयावबो जेबो प्रब्लेम जायाबानो जाबाय। जेसेबां राहु केतु शनि जा दङ, जायफोरा जोंनि खिथियाव बे खिबु उनथिं नांथिनानै दङ, बेफोरथ' बे जोनोम जानायनिफ्रायनो आंनि खिबुआव नांगासिनो। दासिमबो आंनि खिबुनिफ्राय ओंखारना गोजानाव थांद्राखै, साइडखौनो जानद्राखै बे शनि ग्रहफोरा, राहु केतु ग्रहफोरा। जेसेबां ग्रह ग्रुवा दङ बे न'आवनो थालांजोबदो, बे हाला पाप्पिनि गोथै सहजों लोगोसे। आंजों रावबो थांफानांला। एबार खुसि खुसि थांसै आं फिसाज्लाजों। जा न'आव थांगोन आसा खालायो बे न'निफ्राय आरो जेरावबो थांनाङा जाथों। न' सोलाय माल बेदिं पत्र सोलाय माल बेदिं पत्र लाबथिं बाबाय आं। थांगोन ना बे मालफोरखौ खानायावनो खाबथिनायावनो ज' खालायनायावनो मैया थांनायानो जायासै, दासो थांनांगौ जाबाय। आबा, बारहुंखा फैदो, जाबाय दे फैदो। मेंलायलांबाय आं मालफोरखौ बुथुम। हरसे बुथुमबाबो जोबा। गाबनोसो लुगैबाय आं। दे फै आबा। रनियासो बे न'खौ मोजां मोनसैमोन। जायखिजाया रनिया जुदि, आंनि फिसाया जुदि थांनानै दङबो, माब्लाबा नागिरफैनानै बे न'आवथ' हाबफैथारगोन बियो। हे इसोर, बेबायदिनो खालाय। आंनि फिसालाया जेन माब्लाबा फैनानै बे न'आव हाबफैयो आरो नागिरो। बे न' गंसेखौ बियो लाखि होननानै बुंबाय थायोमोन। थांसै दे आरो बे न'निफ्राय, जेसेबां गाज्रि साया ग्रह दखा दोङो बेयावनो थालांजोबदो, आंनि खिबु फैफानाङा। पापि ग्रहफोर फैलै लैखोन सारा बेग, अबावथो मा नांथारायखौ। आयै। औ बाबा, मा जाखो? जाबायना जायाखै नोंना बेगा अबाव? आयै, आं दिनै सिमाङाव आदाखौ फैनाय नुदोंसो बेयाव। मा? आबा रनिखौ फैनाय नुदों नों दाखौ? औ आयै, आं बेसे खुसि जादोंमोन सिमाङाव नुनानै, मोगथां बायदि मोनलायदोंमोन आङो। बेसे रंजादोंमोन आं आदाखौ फैनाय नुनानै। नाथाय सिरि मोनब्ला नुयो जि सिमांसो। सिरि मोनखांनायनि उनाव रियेलाइज जाबायदि सिमांसोमोन, बियो आदा नङा। आदाखौ आं सिमाङावसो नुदोंमोन। आयै, माब्लाबा बे सिमाङा थार जाफुंगोन ना जाफुङा? आदाया फैफिनगोन ना आयै? आदा रनिखौ मोनफिनगोन ना मोनफिनला? आदा रनिया फैफिनगोन ना फैफिनला आयै? खास, नोंनि बे सिमां नुनाया जुदि थार जागौमोन, नोंनि सिमाङा थार जानायमोनब्ला बेनिख्रुइ आरो
गिदिर रंजानाय खोथा मा दंबावो? माब्ला नुनाय सिमांखौ नोङो? सोरांसे नुनाय ना? ने हराव नुनाय? आं सोरांबासो नुदों आयै सिमांखौ 5ता 5:30 नुदों। बेनिफ्राय सिरि मोननानै होदों गारिनि माथो खोनानानै। बेनिफ्राय आं नायदों जि आदाया गैया। बेनिफ्राय सोरांबायबो। आयै बे सिमाङा थार जामारगोन ना आयै? मानसिफोरा बुङो माथो आयै सोरांसेयाव सोरांनायाव नुनाय सिमाङा थार जायो होननानै। होमब्ला आदाया फैफिनगोन ने आयै? आदा रनिया जोंनाव आरो गुबुन राहा जेबो गैला। इसोरनि अनगायै इसोरखौ प्रे खालाय, भगबानखौ प्रे खालाय जे नोंदाया फैफिनो न'आव होननानै। बेनि अनगायै आरो जों मा खालायबावनो हागौ? मानो बिदि जाखो आयै जोंफोरजों? थौ थांसै आबा। बे जायगायाव जोंहा आरो जेबो गैला। बे न'आवनो नोंदाखौबो खोमाना लाबाय आरो गोबां मायबा मायबि जालांबाय। बे जायगाया जोंफोरनि थाखाय मोजां नङा। माबार बे जायगानिफ्राय थांब्लासो खिजानि जानो हागौ। मोजां दिना मोजां समा फैगोन। फै माबार गारियाबो नेगासिनो।